खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा 2 बोसोर बैसोनिफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव दं नामा जुदि नोंथांनि बैसोआ 2 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव दं अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ नोंथांनि बैसोआ 2 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव अब्ला नोंथाङा दानफ्रोमबो 5,000 रां मोननो हागोन मख'नो गोनांदि बे समाव गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किमनि थाखाय आर'जलाइया सोलिगासिनो दं बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा फैगौ 15 नबेम्बरनि सिगां आर'जलाइखौ होनांगोन गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किमनि आर'जलाइ गाबनाया 10 नबेम्बरानो जोबथा सममोन नाथाय बे समाव जोबथा समखौ बारायना फैगौ 15 नबेम्बरसिम होनाय जादों साख्रि गैजायै लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो दावगाथायाव मदद होनो थाखाय मिरुनि गिदिर हाबाफारि थारैनो हादरनि 500 गाहाय कम्पानिफ्राव इन्टार्नशिपनि सुबिदा मोनगोन आरो 12 दाननि थाखाय साफ्रोमनोबो 5,000 रां होनाय जागोन लोगोसे इन्टार्नशिपनि समाव कम्पानिया 500 रां आरो सरकारनिफ्राय सानफ्रोमबो 400 रां होनाय जागोन मख'नो गोनांदि थाव सेक्टर फाइनेन्स बेंकिं बिरोंदामिन सेक्टरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन कम्पानिफ्राव इन्टार्नशिप मोनगोन बे बिथांखिया रायजोनि गासै 737 जिल्लाफ्राव दं लोगोसे बे बिथांखिखौ आर'ज गाबगिरि नखराव रावबो सोरखारि मावख'गिरि थानो मोननाय नङा आरो आर'ज गाबगिरि नखराव बोसोराव 8 लाख रांनि खम जानांगोन थारैनो www.myinternship.mc.gov.in आव थांना नोंथाङा आर'जलाइखौ होनो हागोन लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 8099897266 नम्बराव कल खालामना जगाजग खालामनो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा 2 बोसोर बैसोनिफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव दं नामा जुदि नोंथांनि बैसोआ 2 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव दं अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ नोंथांनि बैसोआ 2 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव अब्ला नोंथाङा दानफ्रोमबो 5,000 रां मोननो हागोन मख'नो गोनांदि बे समाव गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किमनि थाखाय आर'जलाइया सोलिगासिनो दं बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा फैगौ 15 नबेम्बरनि सिगां आर'जलाइखौ होनांगोन गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किमनि आर'जलाइ गाबनाया 10 नबेम्बरानो जोबथा सममोन नाथाय बे समाव जोबथा समखौ बारायना फैगौ 15 नबेम्बरसिम होनाय जादों साख्रि गैजायै लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो दावगाथायाव मदद होनो थाखाय मिरुनि गिदिर हाबाफारि थारैनो हादरनि 500 गाहाय कम्पानिफ्राव इन्टार्नशिपनि सुबिदा मोनगोन आरो 12 दाननि थाखाय साफ्रोमनोबो 5,000 रां होनाय जागोन लोगोसे इन्टार्नशिपनि समाव कम्पानिया 500 रां आरो सरकारनिफ्राय सानफ्रोमबो 400 रां होनाय जागोन मख'नो गोनांदि थाव सेक्टर फाइनेन्स बेंकिं बिरोंदामिन सेक्टरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन कम्पानिफ्राव इन्टार्नशिप मोनगोन बे बिथांखिया रायजोनि गासै 737 जिल्लाफ्राव दं लोगोसे बे बिथांखिखौ आर'ज गाबगिरि नखराव रावबो सोरखारि मावख'गिरि थानो मोननाय नङा आरो आर'ज गाबगिरि नखराव बोसोराव 8 लाख रांनि खम जानांगोन थारैनो www.myinternship.mc.gov.in आव थांना नोंथाङा आर'जलाइखौ होनो हागोन लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 8099897266 नम्बराव कल खालामना जगाजग खालामनो हागोन